सनामोन दिनैबो दसे नुजाफैलायबाय नोंथांमोननि सेराव। नोंथांमोना नायनानै मोजां मोनदोंबा खोन्थाहरलायदो, फोरमायहरलायदो लोगोफोर। लोगोसे आरो 30 साबस्क्राइबारखौ थाबैनो कमप्लिट खालामना होथारदो दे सनामोन। गैलालै 30आनो दाबो जाया, बुङै बुङैनो गैला आं मानसियानो। बेंगुलायबायसो आरोना मेहेरा, दाबो जाला आरो साबस्क्राइबारानो 30ल'आनो। बहा दं सनामोन बे 30 सनामोनालाय, थाबैनो फैदो। ओइ मेहेराबो गोजोननाय मोनगौमोन ना। दे सनामोन बिदिबा बांद्राय बकिबाय थाला। भिडिअखौ दान्दिसे नायलांदोलाय ओखिमोन, आरो हायोबा साबस्क्राइबखौ थाबैनो गाबोनसिमनि गेजेरावनो खालामना होथारदो ना दे। बा मालाय लोगोफोरासो जा फिल्म नायसोखाबाय, आरोथ' फुजा खाथि खाथि। मोजांलै बिसिनानो लाइफआ, नाथाय आंनासो मालाय गार्लफ्रेन्डफोरजों जरा जरा नायगोन फिल्मखौ। अबाव आंहा हारसिं गल'ल' थाङा माथोलै आङो। थेवबो मालायफोरखौ नुयोबा हामा नाङोलै गोसोफ्राबो। नाथाय बेबायदि रावबो मोनथ'वाखैबो ना, जायखौ नुनानै आं गलिलाङो। फुनथुलिल'सोमोन, नाथाय बेबो थखा होलांबाय साला सैमानि फिसाया। बेफोरखौ सानबाय थानो बाबायलै आङो। लाब गैया मेहेर मोनथिबायना बेफोराव गोजावनानै। फैसा खामाय, बाखि उनाव गावनो गाव जाजोबगोन ना, टेनसन गैया बेखायनो मानि इज इम्परटेन्ट दायो। आंबो सानसे माहाजोनल' जानो होग्रोना। आंना साला फनाबो हें जाबाय थाग्रा जादोंलै र'। एखनबा सानैनो सानब्रायलाङोसैलै माथो मेहेर। आंनि जिउआव बिदि बांद्राय दुखु टेनसनथ' गैया, थेवबो एखनबा मानिबा खमि मोनथारोलै। जियानो जादे, फनानो जा गस्लायानो जा गोसोबानो बायनोबो हायाना, बेफोरनिसो टेनसन आंहा एसे। दाथ' फुजा फैगौ मालाय लारिनो, आंहाथ' गैयालै, दखानसो होगोन ना गोजामखौनो गाननानै, अबावलाय आंखौलाय सिग्रोनायनोब्रा। फसायजाग्रा बाया आं बायदियालाय। सिमांफ्रावबो रावबो फैयारा, सोरखौबा नुनायबा सानलायलायो सिमां रानि। मेसेबबाबो रावखौबो नुखायालै फाग्लासो। थोथस फाग्ला बे हाथरखिखौलाय मानो नुयोब्रा, आजां गाजांनो। बेथ' आंनि सिमां रानि जानो हायाना। थेवबो मानो नुखो आं बिखौ। बोरै जाखोलै? साला थुनथुलिनि साननाया बोरै उल्था जागासिनोलै। गोबां सिमां दंमोन जाय जाफुंथ'वाखैमोन, आइनि थाखाय दिनै फेलें जाजोब्बाय। नाथाय आं हार मानिया आं थुनथुलिया। आंखौ मेहेरनिफ्राय रावबो गोजान खालामनो हायाना, खारसिनबोखानायनि सिमां दंखायोमोन। मा जाबावनांगौ बियो मा जाबावनो, हाथरखिखौ जे गोसथोबाय थाबा मा जागोन मेहेरा? आंनि लाइफआथ' बोरै जागोन दे मेहेरनि अनगा? बे गथ'आ मावा दाङा फनल' थुबाय थानोसै ना मानसै, मानजा मोनबावाखैथ' बियो, न'आव फैनानैबो उदां मोनजागोन सानबावदों। एसे दिन न'निफ्राय गोजानाव थाना बारग'नाय बायदि मोनदोंमोन ना र'। थुनथुलिया नै मा नोम्फा खालामनाय जाखो बियो? ओइ फाफिनो खिसारा, मा होबावनो आं बिखौ बुरा। आया बोजों थांलायखो बिलाय? ओइ बान्दरि नांदेरनाय, मा जाबायलायखो नोङो? आंथ' दा न'आवनो दङना। मा खल बेफोरलाय थंगालि बाङालि उल्थां खांग्रां खुग्लुबनो? सोरनो मा नोम्फाया फोरोङा नोंखौ नोंथ' आंनि बिमा, थेवबो नों फोरोङाखै, आं हारसिं रोंदों। बांद्राय थंगालिया बारा जाथारबायना, आथिंखौ देफायनांसिगोन नोंखौ र'। आं देफायजाया माथो, आथिं बायबा देनां सोरबा आंखौ लागोनलै। नोंनो खस्थ' मोनगोन, देनां आं आथिं लिंग्रि जाबावो। मोजां माबाखौथ' सोलोंनो रोङा, गाज्रि आखल खांग्रां खुग्लुब उल्था फाल्था मा बेफोरलाय? आयौ सोर फोरोङो? ओंखारगोन आं ओंखारा नों? ओंखार गोख्रै बाहेरायाव ओंखार। नोंखौ ओंखारा माथो आङो। न'आव थाबाबोथाय ओजों आलासि जाहैबाबो लायफिनो। दा बे थिपखोलि माइनाव जादों नामा नोंहा? वालाव बे सिथाबग्राया एम्फौ गोनांहाय बे मानसिया गथ'आ बांद्राय थारबाय नोङो। आं जेबो मोनखाया बेफोरखौ। नोंसोर आंखौ आखल गाज्रि होनना रायबालाय मा जानो, आंलाय बिदिनोखा। आब'मोननाव जायखिया फैना मोजां मोनदों र'।
ओमफ्रायथ' आब'आथ' सासे बिबोनांबो दं होनदोंमोन। माथो नुवा आंलाय दाबो? मानो होनबा सिख्ला मोजां नुबा आंहा गोसोफ्रा एसे गलियोलै मन्थुना। आरोबा बे आब'नि बिबोनांबा बेसेबां मोजांलाय दा फाग्लिया साइज नंगौना नङाथाय? आयौ आं सेंग्रा मानसि गुबुनबाथाय बोरैबा मोनो। दानाबा बाजैमोननि आलासियानोबा र' आं साहाखौ हैना फैग्रोनोसै थेवबो जोंहाथ' माबाबो जाबाय नालाय रिलेसनबो दा बिस्राजों। सफैबाय। बाजैनि बिबोनांखौ मानिनांगोनलै आयौ आंखौबा फसायगोना फसायालै फाग्लियालाय। औ एसे माबाबाय 5 मिनिटसो जाबायलै जारौ। साहाखौ लाबोग्रोबायमोन आङो बाजैया माबा जाग्रा लाबोफागासिनो। मानोलाय खस्थ' बेफोरखौलाय फैदो जमा साहा लोंनोसै होमबालाय। आं लोंथ'ला दे आं नोंनोसो लाबोदों। जोंनालाय आलासिबाबो आलासि माने दालाय रिश्तेदार जाबायना जोंहा आब'आ नोंसानि बाजै। ओमफ्राय फैदोब्रा दसे रायलायनोसै। औ साया गुसु जागोन न'? आयौ आखायालाय मासे गुरैब्रा एकदम। बोरैबा आंनि आखाइखौ हमखो? साया लोंदो। येस नों बानायनायबा गोथाव जाखागोन खोमा साया। नायनायावनो सिनाय हाखाबाय आं। बायदि हारावराव मिनिखादों। आं बाजैखौ थिनहरसैलै र'। जिरायफैना नोंबो दसे। बाजैखौ थिनहरसै आङो र'। आंहाबो एसे खामानि दङ नालाय। आरे खामानिया उनफ्राव जाबाय थागोन आलासिखौलाय हारसिं बोरै दोनलांनो। आबा मिहे? औ आयै। न'आव सफैबाय। बेखौनो आङो बहा थांखोसो नंदोंमोन। गावहा ओमफ्राय बहा थाङामोन? आयै दसे हाथरखिजोंसो थांदोंमोनलां बिसिनिथिं ओमफ्राय दसे रायलायबोबाय बेजों। नै बेलायथो बेखायनोथ' बिमादैया बुंखादोंमोन हाथरखिमोनथिं थांबाय बे होननानै। मादैया मिथिलायो? औथ' नोंहालाय बहा थांनो आरो बेवहाय नङाबा लोगोफोरजों? आयै नों फिल्म नायनो नामा? मालाय फिल्म नायसोदों। हाबाब आंहा खामानियानो सोलाबा आरो फिल्म नायनोनो। नङारा बेफोरखौबो नायनांगौना एखनबा। दुखु टेनसनफ्रा खारोलै आयै थ' दोनलांनि आं नायनोबा। नाङाहाय आबा आंनि निजानि लाइफआनो फिल्म बायदिखा। नोंनो बेरायहैना फैया मानो आबा? आंहा खामानि दंसैहाय गालांबो हायाना। गावखौ बुंबा माबा आंखौसो। औ बे हाथरखिजों थांफाबा मा जायोमोन बेबो नायो खोमा। हिनजावफोरजों नायालै आङो। आयौ हा गावनि बेस्टफ्रेन्डजों नाया जाबायबायो। आयै लोगोफ्रा एसे बेलेगसो भाबियोलै खायसे। मानसिफोरखौलाय माथोसै जेरैबो दायसो नुखायो। दे बाथोदो आयै आं फुजायाव देखायगोन नोंनो दै जों सानैजों नायगोन। नाङाहाय आं मेगन मोदै बासोयो आबा। नोंनालाय बिदिनो मा जालांखो आयै दानो बुरिबाय आरो बुरियाखैमोन नोङो। उफाय गैया आबा बैसोजों लोगोसे फसायनाय फसायिबो सोलायलांजोबो। नंगौ। औ नै आं मानो फैयामोन बेखौसो बावगारबायना। ओमफ्राय दखाननि माबाफोर नांगौ नामा होननानै लिस्ट बिहरदों दे लिरना हरदो। औ दे होमबा बान्दा कफि नांगौ आरो मम' बानायनाव नांगोन ना ओमफ्राय चावमिनखौ पेकेटनै लाबोदेरबावदो एसे बाखि दंखायो दाख्लैना। साहा लोंग्रा काप नांगौ आयै। ओमफ्राय बे प्लेटखौबो नांगौमोनलै आयै। दे बिदिबालाय थाथ' नोम्फानो खिन्थाहैखानां लिरगासिनो नालाय। औ दे आयै। आरो दहायनि साहा एसे दं लोंनो नामा आबा? लोंबा फुदुंहोनोसै आङो नोमा दैखौ। औ दे आं दावदै भाजा एवग्रोनोलै दावदैजोंसो लोंगोन आं दिनै साहाखौ। हे दे बिदिबालाय। आंनाव माखासे फैसा थाखानिसो खमि जानो हागौलै नाथाय फेमिलिया एकदम पारफेक्टखा आंना। आंनाव एसेबां अनसुलि आइ आफा दङ आबै दङ जाय आंखौ जि अनखायो ओमफ्राय मादै। बेखायनो आङो जेन'बा लाइफआव माबाफोर एसे खस्थ' मोनबाबो गासैबो सहायनो हायोलै। टेनसन थाब्लाबो आइनि मोखांखौ नुब्लानो जा बावगारखायो आं दसेबाबो। बे समबारखौ मालफवासो एवनो खोन्थादोंमोनहां फिफा। दाबो एवना लाबोआसै माथो। दामायनि खामखौ लेजि मावगासिनो बे समबारबाबो। दे हा बिमा हा माथो जाखो? आरो जोंहा आबौआलाय आबौ गोरबोआ मा खालामदों बेलाय?
दङ दासान्दि बिहाबो बहा बेरायहैनो आलासि जाहैयो बिमाया ओजों सिरि सिरि रागा जोंखुमागासिनो बे बिहामजोनाबो हानै आबौखौलाय मानो रागा जोंनांगौ जाखोसै रागा जोंनायानोथ' हायसे मोजां बिमाया बेदर संलायना दोनबायनो बेदर संनो खोन्था होबाय जोंहा समबारुखौ बोरमा बेदर माबा माबि आरो गैया फिसालाया ओमफ्राय जाफैयासैबा आबौआ ए हा बे लोगोफोरनाव जाबोआखै बे बेखौलाय मानो रागा जोंबाय बायनोलै आबै आबौ गुड मर्निं आयौ आबौ हा मानोथो लान्थिया फैलायखो दुगैहैदो थां आबौ थां फ्रेस जाहैदो दासो सिरि मोनदों नङा होमबा नों आंनि आबौ सनाया जेब्ला खिसिखारा हा माथो जानो आरोबा थांनोसो बुंगासिनो माथो नोमाया औलै आबौ नाथायबा आंनि बार्थडेखौ बेहायनो सेलेब्रेसन खालामलांखागोन आं नोंसोरजों ओमफ्राय थांबा थांजाबाय आरो आफायाबो फन खालामगासिनो ना नों थांबा जोंहा सिरि जासिगोनलाय बिमायाबो रागा जोंगासिनो नोंना मैया बहा थाङामोन नों ओंखामबो जाफैयैखाय आंनि सासे लोगोनाव थांबायब्रा आबै ओमफ्राय बिसिनाव ओंखाम जाना फैबाय एसे मोजां सुइट संबाय नालाय न'आवलाय बोरैथो जाफैनो हाबावगोन दे आङो एथ' बुरजा जाना फैनानै हा बेदरखौ दरसे दरनै खनजाफैनो हायामोन नोङो मालाय बिमाया खथ' गोसो होना संनो खोन्थादोंमोन है बिमा हा नोंबो मा बुङो हा आबौना उदैयानो जायगा गैलाबा बहाथो जानो हानोब्रा बेसेरा बेबो मालाय सरिलै आबै नाथाय जेबो नङा दे आइखौ आं बुजायगोन ना राबनानै दं मा खालामना बुजायदो दे आरो आं ममखौ बुंखादोंमोन आं ओंखाम जाना फैनोबो हानाय होननानै थेवबो आंनि थाखाय बानायना दोनबाय आरो बे नाथाय मा खालामनो आंबो हजों मेहेरमोननाव बिराद बुरजा जाना फैबायना बिसोरखौबो माना खालामनो हालामोन ना एसे गोबावनिफ्राय लिंहरबाय थानाय अके दे आबै टेनसन दाला दे आं दङ ना